खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थांनाय सानखालि 79थि उदांस्रि सान फालिथायाव रोजाबनाय माहारियारि मेथाइखौ लाजिफोनांदों, जेराव गोरोन्थियै मेथाइखौ रोजाबनानै दुलाराय बिटिआर गरिया मरिया देसि जातीय परिषदआ लाजिफोनांदों माहारियारि मेथाइखौ। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि गरबितर बेरबारि आन्चलिक समितिया बानजायदोंमोन थांनाय सानखालि 79थि उदांस्रि सान फालिथायखौ आरो बेयावनो मेथाइनि सुरखौ गुबुन सुर होनानै गनायजाथावै खननायखौ नुनो मोन्दों। नैथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों हादोरारि थाखोनि मोनसे गिख्रंथाव जाथायनि खौरां। मख'नो गोनां बाथ्रा दि गोबां जुब जुब अखा हाबाय थानाय, जेराव थाद'नाय गैयाजासे अखा हाबाय थानायाव गोबां हाजोआरि ओनसोलाव थानाय थागिबिफोरनि गिख्रंथाव थासारि लाबोनायखौ नुनो मोनबाय थादों, जेराव हा गिसिखानाय, दैबाना जानाय बायदिया जाबोबाय थादों आरो गोबां सुबुंफोरनि न' बां फबसिन जानाय, सुबुंफोरनि जिउ खहा जानाय जाथायफोराबो गोबां खेब जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनबोदों। थांनाय माखासे सान सिगाङावबो उत्तराखन्डआव गिख्रंथाव हा गिसिखानायाव दैनि लाव लाव बोहैबोनायजों सा 100निबो गोबां सुबुंफोरा फबसिन जादोंमोन आरो गोबां न' बांफोरा सिलिंखार जादोंमोन। बेबायदिनो मुम्बाइनि बिक्रली ओनसोलाव हाजोआव थानाय न'आ गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव हा गिसिखानानै गंसे नखरा हाजों फबसिन जादों आरो 2 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गुबुन 2 सुबुङा गोब्राब जोखोम जानो गोनां जादों। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला जाथायाव 19 बोसोर बैसोनि चालु मिश्रा आरो 50 बोसोर बैसोनि सुरेश मिश्राया जायगायावनो हाजो फबसिन जानानै जिउ खोमानाङो। बेराफारसेथिं आरती मिश्रा 45 बोसोर बैसोनि आरो श्रीतुराज मिश्रा 20 बोसोर बैसोनि बेसोर सानैया जाथायाव जोखोम जायो आरो फाहामथायनि थाखाय राजौआरि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होनना सुलुङाव फोरमायदों। थामथि खौराङाव दङ उदांस्रि सानाव नागा पुलिस आरो सिआरपिएफआ मेरापानियाव असमिया लाइमोनफोरनि सायाव गुलि गावग्रा 3 नागा दुथांफोरखौ हमनो हाबाय। मख'जाथावदि उदांस्रि साननि शुक्रबारखालि नागा दुथांफोरा आसाम नागालेण्ड सीमायाव पिकनिक जानो थांनाय 3 असमिया लाइमोनफोरखौ नोजोर होनानै गाग्लोबदोंमोन। नागालेण्डनि सीमानि सिङाव पिकनिक खालामनायनि अजद होनायनि दायनि थाखाय गुलि गावनायबो जादोंमोन असमिया लाइमोनखौ आरो गोब्राबै जोखोम जादोंमोन। बे समावनो नागा दुथांफोराबो बिथांमोननि 2 लोगोफोरखौ गाज्रियै गाग्लोबबावदोंमोन। बे जाथाया मेरापानियाव गोख्रों दावराव-दावसि सोमजिहोदोंमोन। गुबुन गुबुन हानजाफोर आरो आफादफोरनि गेजेरावबो रागा जोंखांनाय थासारि फैदोंमोन। बेनि उनाव आबादारि उदांस्रि सोमावसारग्रा आफाद आरो दुलाराय आसाम नेशनेलिस्ट लाइमोन फरायसा गौथुमा बेबादि नागा गाग्लोबनायखौ सोंखारिदों आरो सीमायाव असमिया सुबुंफोरनि थाखाय रैखाथि मोननो दाबि दैखांदों। बेबायदि थासारियावनो थांनाय मोनायाव सिआरपिएफजों लोगोसे गलाघाट पुलिस आरो नागा पुलिसनि जथाय अपारेशनाव 3 नागा दुथांफोरखौ हमनो हायो। हमजानाय नागा दुथांफोरखौ ताकाई सुमी हानितिय एपटमी होनना सिनायथि मोननाय जादों। भारत हादोरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव कृष्ण जन्माष्टमीनि गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि आसामावबो दिनै जन्माष्टमीखौ फालिनाय जादों। नाथाय आसामाव कृष्ण जन्माष्टमीखौ खालि भाद्र दाननि 28 अक्ट' खालारावल' फालिनाय जायो। थेवब्लाबो बेखौ नुनो मोननाय जादों दि समाजारि बिजोंनि ट्रेन्डफोरखौ नायनानै आसामाव सावन दानाव जन्माष्टमीखौ फालिनो थागथियारि खालामनाय जादों। पचांगनि खौरां बायदिब्ला भाद्रपद दानाव कृष्ण पक्षनि अष्टमी तिथिया 15 आगस्तनि मोनायाव 11:40 रिंगायाव जागायजेनो आरो 16 आगस्तनि मोनायाव 9:34 रिंगायाव जोबहैगोन। जौगाबोनाय तिथिनि सायाव बिथा खालामनानै जन्माष्टमीखौ दिनै 16 आगस्त खालाराव फालिनाय जायो। फोथायनायफोरा बुङो दि भगवान कृष्णनि जोनोमा हर गेजेराव रोहिणी नक्षत्रआव अष्टमी तिथि समाव जादोंमोन। बेनिखायनो कृष्णनि सिबियारिफ्रा अष्टमी तिथिनि हर गेजेरनि समाव उपवास लाखियो आरो जन्माष्टमीनि धोरोमारि सानथौखौ फालियो। भाद्र दानाव कृष्ण पक्षनि अष्टमी तिथियावल' जन्माष्टमीखौ फालिनाय नेम दं। आसामनि सावन दानाव जन्माष्टमी फालिनायनि जेबो दोरों गैया। कालचक्रनि आबुं पान्जामुथिनि बायदिब्ला श्री कृष्णनि जन्माष्टमीखौ आसामनि भाद्रनि 28 अक्ट' खालाराव फालिनाय जागोन। इंराजि केलेन्डारनि बायदिब्ला बियो 14 सेप्तेम्बराव जागोन। फ्राय 3 घन्टा सोलिबाय थानाय सावरायनायनि उनाव आलास्कायाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प आरो रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिननि गेजेराव सावरायनाया जोब्बाय। मिजिंथिनाय जादों दि ट्राम्प आरो पुतिननि जथुमा रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय गिख्रंथाव दावहाखौ मोनसे सुस्रांनाय होदों।
थेवब्लाबो बियो जायाखैमोन दि ट्राम्प आरो पुतिननि गेजेराव जानाय सावरायनायाव रासिया इउक्रेननि दावहानि सोमोन्दै जेबो थिरांथायाव सौहैनो हायाखैमोन। थेवब्लाबो सावरायनायनि उनाव 9 मिनिटनि मोनसे खौरां मेलाव ट्राम्पआ खौरां बुथुमगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन दि सावरायनाया दावहा दोनथ'नायनि फारसे दावगादों। बिथाङा बेखौबो मख'दोंमोन दि गोजोन गोरोबथानि बागै सावरायनायाव इउक्रेन आरो नाटो सोद्रोमाफोरबो थाफानांगौ। गुबुन फारसेथिं सावरायनायनि उनाव पुतिनआ बुंदोंमोन दि दावहाखौ फोजोबनो थाखाय जाय जेंनाफोरा बे दाङाबाजिखौ जागायजेनदोंमोन बेफोरखौ सुस्रांनायनि गोनांथि दं। बबेखानि बिथाङा बेखौबो फोरमायदोंमोन दि ट्राम्पजों जानाय सावरायनाया आमेरिका आरो रासियानि गेजेराव बायजोआरि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों आसामाव सोलिबाय थानाय एबेक्शननि बागै। जों मिथिगौ दि नन ट्राइबेल एबा मुस्लिम आरो बांलादेशिफोरा आसामनि माखासे जिल्लाफोर जेरै गवालपारा, नगाव आरो गलाघाट बायदियाव थानाय फरेस्ट ओनसोलाव सोरखारनि हाखौ दखल खालामनानै थाफैनायफोरखौ आसाम सोरखारा होस्रांनाय हाबाफारिखौ खालामबोबाय थादों। बे होस्रांनाय एबा एबेक्शन खालामनायनि हेंथायै मुस्लिम फरायसा आफाद, थामहिनबा आमसु आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा गोख्रों सोमावसारनायखौ खालामदों एबेक्शननि हेंथा, जेराव गावसोरनि मुस्लिम मिया सुबुंफोरखौल' थांखिनानै एबेक्शन खालामनायनि बाथ्रा बुंनानै बिजेपि सोरखारनि हेंथायै गोबां खेब आमसुआ सोमावसारबोबाय थादों, जेराव बिथांमोना बुंदों दि जोंनि मुस्लिम सुबुंफोरखौल' मानो टारगेट खालामनानै सोरखारा अयथासार खालामदों। आसामाव मुस्लिमनि अनगायैबो गोबांथार ट्राइबेल सुबुंफोराबो हा दखल खालामनानै दं। बैसोरखौ मानो एबेक्शन खालामाखै? दिनैनि समाव मानो बर', मिसिं, राभा, कार्बि, गार'फोरनि हाफोरखौ दखल खालामाखै एबा फोजोबस्राङाखै? बेबादि बुंनायनि सायावनो गिबि मन्थ्रिया थांनाय माखासे सान सिगाङाव क्लियार खालामनानै होदों दि ट्राइबेल सुबुंफोरा जेरावखि थाया, थामहिनबा फरेस्ट ओनसोलावनो थायाथों मानो रायजो जायो, बिथांमोना रायजो जानो मोन्थाय दं। बिथांमोना सोरखारनिफ्राय हा पाट्टा मोननो हानायनि मोन्थाय दं एबा राइट्स दं होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदोंमोन, जेराव जायनि थाखाय बर', मिसिं गासै ट्राइबेल सुबुंफोरा रायजो जानो हायो होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बे बेलायाव मुस्लिम एबा मियाफोरा फरेस्ट ओनसोलाव दखल खालामनानै थायोब्ला बिथांमोननि सायाव गोख्रोङै एबेक्शनखौ खालामगोन होननानै बिथाङा बुङो। उदालगुरि जिल्लायाव फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरि बेरगावनि रजागराव गिख्रंथाव मैदेरनि गाग्लोबनाय जाथाया मैया जालाङो। जाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव दुखुनि थासारि फैदों। थांनाय 7 आगस्ट खालारावबो उदालगुरि जिल्लानि बादलापारायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बेबादिनो आरोबाव साहा बागानाव खामानि मावनो थांनाय समावनो भुपेन डेका मुंनि सासे सुबुंखौ गाग्लोबो हाग्रानि मैदेरा, आरो जायनि जाहोनाव दुखुनांथावै गाग्लोबजानायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो भुपेन डेकाया। जाथायनि उनाव हाग्रा बिफाननि हेंथायै गोख्रोङै रागा जोंखांनाय फोरमायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बिश्वनाथ जिल्लानि गहपुरनि जनाली सयखियाया आसाम मुलुगसोलोंसालियाव राव बिगियान बिफाननिफ्राय PhD डिग्री लानो हादों। आखा-फाखा फरायसानि बिजिरसं आयदाया जादों ए डिस्क्रिप्ट ग्रामार अफ चाकमा। बिथांजोआ मुलुगसोलोंसालिनि राव बिगियान बिफाननि गाहाय प्रफेसर डक्टर डी मेरी किम हाहकिपनि नायदिंनायाव गावनि बिजिरसंनायखौ फोजोबदों। सयखियाया गहपुरनि रत्नेश्वर सयखिया आरो कुंजलता सयखियानि फिसाजो आरो लखिमपुरनि मधुपुरनि लक्ष्मीदीप बरदलैनि बिसि, नेत्रहर बरदलै आरो कुंज बरदलैनि बिहामजो होनना सुलुङाव फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।